কিমান বেয়া কথা কম কাক কিমান গালি পাৰিম नानीखौलाय माथो महराव नायब्लालाय नायबाय थाथावथावनो खिन्थु आखलाव नायबालाय जोगार हरथावथावनो माथो ओंखायनो आबै आबौआ होनोलै महरा मोजां आखला आंजां साला खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोआव खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल बारा मोजां मिथियाखैबो जानो हागौ बबे रायजोनिफ्राय बिरखोबोनानै फैखो ना मंगल ग्रहनिफ्रायसो फैखो दा बे सिख्लाया आं हमनोनो हायासै माने ओरैबायदि जाथाया माने जोंनि उदालगुरि जिल्लानि गासै सिख्लाफ्रानो सासे सिख्लाखौ ओरैबायदि रागा जोंदोंनो सोरबा मोनोब्लाथ' सोबानानै बिमा बिफानि हाथासुनि जागौमोननो बड़ा हरामी हो बेटा सोरबायाथ' आथिंजों जोद्दाव हरगौमोन अख्रांथिं मोनहैलायनाय थ' जिखियानो जाया मानो थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो गुड भेरि गुड थ' गिबियावनो बुंग्रोनो सानबाय जे आं बे भिडिअखौ जेबो बानायनो गोसो गैयामोन नाथाय जोंनि उदालगुरि जिल्लानि गोबां आइजोफ्रा ओरैबायदि रागा जोंदों जे हानिफ्राय अख्रांसिम खोन्थाहरबाबो बिनिफ्राय बांसिनसो जाबावगोन बुंनो थाखाय रावानो गैया आरो लोगोसेनो जोंनि बे जाखांफुनाय लाइमोनफोर उदालगुरि जिल्लानि गोबां सुबुङानो रागा जोंनायखौ दिन्थिदों गोबां वाट्सएप स्टेटास गोबाङा सोरनोबा साइबार क्राइमाव कमप्लेन खालामदों गोबाङानो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरनो सोरबा लेटार लिरदों बिथांनि सायाव थ' जिखियानो जाया नोंथांमोना नायदो मंगल ग्रहनिफ्राय फैनाय सासे सिख्लाखौ थ' नोंथांमोना नैबिथिं नायना ला मोनसे कमेन्ट अके थ' बिथाङा बुंदों जे माने उदालगुरिनि सिख्लाफ्रा बिदि माने नोंथांमोना फराय आं बे रावखौ बुंनो थाङा एबा आं दायो बेखौ मख'नो थाङा थ' जिखियानो जाया नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय बिथांनि बियो प्रफाइल आरो लोगोसेनो जों बिथांनि प्रफाइलाव नुनो मोन्दों जे ओरै मोनसे वालपेपारानो खिन्थु मोननै एकाउन्ट थ' जिथिया जोङो माने बे फेकबो जानो हागौदां होननानै आं रिसार्च खालामबा जोङो जेब्ला इन्सटाग्रामाव थाङो होमबा बिथांनि नामखौ होनानै होयो आरोना नैबेयाव अब्ला नोंथांमोना नायदो नै होमबा जों बे नामजोंनो बे माहि बर'आबो बेबो कानेक्टेडखा आरोना अब्ला जों मिथिनो मोनबाय जे बिथाङा सासेयानो दायो आरो कनफार्म जाबावबाय जे जोङो आं बिथांनो पार्सनेलि आंनि नाम्बारखौ हरनानै SMS खालामदोंमोन नैबावनाय जे नोंथाङा मानि थाखाय बुंदों बेखौ मिथिनो लुबैनानै आं बिथांनिसिम SMS हरदोंमोन अब्ला बिथाङा दायो प्रफाइलखौ लकसो खालामनानै दोनबाय अब्ला जों मिथिनो मोनबाय जे बिथाङानो बुंदोंमोन आरो बिथाङानो मानसिया नाथाय दायो गिनानै बिदि लक खालामदों जानो हागौ खोमा मिथिया आं खिन्थु आं आंनि फंनैसो खोथाखौ बुंनो सानबाय बेयावनो आं बारा गोलाव खालामबो सानाबा भिडिअखौ जास्ट मोननैसो खोथाल' बुंनो सानगोन नाय नोंथाङा बेयाव फोर होनदों आरोना फोर होनदों अब्ला बेयो मोनसे बांसानद्राय थ' सिंगुलार नाम्बार आरो प्लुरेल नाम्बार बेखौथ' आं बुजायनो मास्टारबो नङा थ' नोंथांमोना मिथिखायो सानद्राय आरो बांसानद्राय से सानद्राय माने मोनसेल' जिरादखौ थांखिनानै बुंनाय आरो बांसानद्राय माने गासैखौबो बेयाव फोर माने बांसानद्राय माने उदालगुरि जिल्लानि गासै सिख्लाफोरखौनो बेयाव नामखौ बुंफानाय जाबाय जे आं मानिगोन जे सोरबा सासेखौ जुदि जोंनि उदालगुरि जिल्लायाव 5 लाख जुदि सिख्लाफोर दङब्ला अब्ला सासेया जुदि जाबोनोबो हागौ खोमा आं बेखौ मिथिया एबा आं मेगनजों नुवाखैबो थ' सासेखौ मानिबाय खिन्थु नोंथाङा उदालगुरि जिल्लानि गासै सिख्ला हान्जाखौ एबा गासै सिख्ला माहारिखौनो नोंथाङा बुंबाय जे नोंथाङा मा प्रुफ दङ जे नोंथाङा मा बुंगोन थ' आं बे समाव बेखौनो बुंगोन जे नाय नोंथाङा दिनै सासे सोरबाखौबा नुनानै उदालगुरि जिल्लानि गासै मानसिखौनो बुंजोब्बाय नोंथाङा मा मानसिलै नोंथाङा माइन्ड दंना गैया खर'आव दंना गैया जे नोंथाङा मिथिगोन ना मिथिया जे नोंथाङा फोर होननाय लोगो लोगो गासै उदालगुरिनि मानसिखौनो बुंफानाय जाबायमोन जुदि साप'ज हमना ला नोंथांमोना पाब्लिकआ बुजियाबो जानो हागौ जुदि नोंथांमोना चिरांनि सिख्ला एबा चिरांनि सेंग्रा एबा नोंथाङा क'क्राझारनि सिख्ला एबा क'क्राझारनि सेंग्रायानो जाया मानो जुदि क'क्राझारनि सेंग्राफ्रा बिदि होननानै बिदि राव बाहायोबा एबा क'क्राझारनि सिख्लाफ्रा बिदि बाहायोबा एबा चिरांनिया बिदि होननानै सोरबा थांखियोब्ला नोंथांमोनाबो गासिबो दुखु मोनखागोन अबभियासलि जों दुखु मोनगोन यार बयखौबो बुंफाखाबाय जेथिया अब्लाथ' दुखुआनो मोनखागोन बयबो गुड भेरि गुड बिनिखायनो बुंनायनि सिगां एसे सानग्रो थ' जों बिथांनि प्रफाइलाव थांनानै मिथियोबा एबा बुङोबा जोङो मिथिनो मोनो जे बिथाङा गसाइगावनि एबा डिस्ट्रिक्टआ क'क्राझाराव गोलैगोन अब्ला सोरबा सासे मानसिया जे बुंबायानो थायो क'क्राझारनि सिख्लाफ्रा बिब्दि गोजा होननानै बिदि नों बुंनाय बायदि अब्ला बयबो दुखु मोनगोन यार थ' नोंथांखौनो जुदि बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेराव बुंब्ला नोंबो दुखु मोनगोन अब्लालाय मानोथो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो दा जों जानो हागौ जे जोंबो मानियो जे जोंबो बबेबा डिस्ट्रिक्टआबो जों मानिनांगोन जे जेनेबा बेफोरबायदि सासेया थानो हागौ खोमा जों मिथिया बेफोरखौ जों हिसाबबो लानो थाङा बेफोरबायदिखौ नाथाय
गासैखौबो थांखिनानै बुंनाया मोजां जायाखै होननानै सानो आरो माने नों मंगल ग्रहनिफ्राय फैखानायानो जागोन खोमा ओंखायनो बांद्राय बुजियाखै Good. Very good. फोजोबनायनि सिगां आंनिफ्राय फंसे बाथ्रा बुंनो लुगैबावबाय नाय नोंथाङा सासे आइजो माहारि अब्ला नोंथाङा सासे गुबुन आइजोखौ रेसपेक्ट खालामनो सोलोंग्रो एबा रेसपेक्ट खालामनांगौ नोंथाङा आइजो जानानै गुबुन आइजो एबा गुबुन डिस्ट्रिक्टनि आइजोखौनो रेसपेक्ट खालामनो रोङाब्ला बोरै जागोन देलाय अब्ला नोंथाङा गुबुननिफ्राय रेसपेक्ट बोरै मोनफैगोन इंराजियाव मोनसे राव दङ जे टेक रेसपेक्ट एन्ड गेट रेसपेक्ट नोंथाङा जुदि सोरखौबा रेसपेक्ट खालामोबा अब्लासो नोंथाङा गुबुननिफ्रायबो रेसपेक्ट मोनफिनगोन थ' बेनिखायनो आं बुंनो लुबैयो गुबुन डिस्ट्रिक्टआनो जाया मानो जों गासिबो बर'जों बर' अनज्लायना थानांगौ बेफोरबायदि थाखायनो गावजों गाव गुलाय गुजाय बेफोरनि थाखायनो जे गुबुन हारिया जोंखौ नारसिननानै बेफोरबायदि जालाङो थ' गावस्रालायनाय जालाङो एबा जेननांनाय जालाङो थ' बेनिखायनो आं लुबैयो जे गासिबो जों बर' नालाय बर' गुबुन डिस्ट्रिक्ट जिखियानो जाया मानो जों खौसे अनलायनानै थागोन आरो लोगोसेयैनो आं आंनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज होनो नागिरदों जे नाय नोंथाङा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासै सिख्लाफोरखौ एबा मानदान्दाखौ एबा बिथांमोननि मानफोरखौ हानि खालामनाय बायदि जादों एबा नोंथाङा जेबो प्रुफ गैयालासिनो नोंथाङा गासै सिख्लाफोरखौ नोंथाङा थांखिनानै बुंनाय जादों थ' बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जे नोंथाङा बिनि थाखाय निमाहा बियो ना मा बियो नोंथाङा बिनि खेंफोरथिखौ होथारनांगोन एबा होनांगोन नङाब्ला जोंनिफ्रायबो गोबां उदालगुरि जिल्लानि गोबां आइजो माहारिफ्रा सानगिरिफ्रा नोंथांनि सायाव गोबां दुखु मोननाय फोरमायगोन आरो दुखु मोनगोन आरो लोगोसे इयुनाव माबा माबि जाहैबा जों जेबो बुंनो थाङा आरो लोगोसेनो आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोंबो गोबां सुबुङानो नागिरदों नोंथांनि थंखौ नुखाबाय बर'जों बर' होननानै साननानै जों जेबो सेकेन्ड स्टेप लानाय जायाखै एबा नैथि स्टेपसिम जों बारखोलांनाय जायाखै मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथाङा दायखौ गोबां गिदिरानो मावदों थ' बेनिखायनो आं बुंनो लुबैगोन नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेराव नोंनि साननाय नोंनि बुंथि नोंथाङा निमाहा बियो ना मा लुबैयो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासै आइजोफोरनिफ्राय आं बेखौ नोंथांनिसिम बुंथिहरनाय जाबाय थ' नोंथाङा जुदि जिरायनानै थाबाय थायोब्ला अब्ला जों नैथि स्टेपखौ जों लानो गोनां जागोन अब्ला जों नोंथांखौबो नोंथांनि एकाउन्टफोरखौ एबा नोंथांनि नामफोरखौ लानानै बबावबा जोंबो थारैनो एप्लिकेसन होनो गोनां जागोन एबा आर'ज दैथायहरनाय जानांगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथाङा ओरैबायदि गाज्रि राव सोदों जे जेनेबा जोंनि उदालगुरिनि गासै सिख्लाफ्रानो बेफोरबायदि आरे बाबा जोंनि उदालगुरियावबो दङ गोबां बिर जोहोलावजो गोदो गोदायनिफ्रायनो हारिनि थाखाय जिउ बावबोबाय जोंनि बड'लेण्डनि मुङाव जिउ बावबोबाय जोंनि उदालगुरियावबो गोबां दङ दिनै जोंनि उदालगुरिनि आइजो हान्जाफ्राबो गोबां गिदिर फरायनानै दिनै जोंनि बर'नि मानदान्दाखौ लाबोगासिनो आरो दङ जोंनाव गोबां उदालगुरि जिल्लायाव गोबां मेथाइ खनगिरि दिनै बिथांमोना मेथाइ खनै जोंनि उदालगुरिनि मानखौ जौगाहोदों आरो लोगोसेयैनो गोबाङैनो दङ जे जोंनि हारि सिबिसुला एबा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावग्रा दिनै उदालगुरि जिल्लायावबो गोबां बिबांनि दङ बे एफा मोजां मोनसे उदालगुरि जिल्लानि गासै सुबुंफोरनि एबा गासै सिख्ला माहारिखौ मा खोथायै एबा मा प्रुफै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो मोनखो बेनि गोबां कुइसन दङ थ' आं बेफोरखौ बारा लाखिबाय थानो थांला थ' नोंथाङा नोंथांनिखौ सानदो जे नोंथाङा मा मावोब्ला मोजां जागोन थ' नोंथाङा जुदि एबा जोंनिथिं कन्टेक्ट खालामनो लुबैयो एबा नोंथांमोना सोरबा कन्टेक्ट खालामनो लुबैयोबा बेनि सोंनायनि फिननाय अब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे आंनि जिमेल आइडि थागोन solidbasumtari5@gmail.com बिदि मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना फेसबुकाव थांनो गोसोबा फेसबुकाव मोनगोन जे आंनि सलिड बसुमतारी आरो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव थांबा सलिड बसुमतारी जायफोर नांगौ नोंथांमोना फल' खालामनायला थ' आं एटलिस्ट बुंनो लुबैयो जे आंनिफ्राय नोंथाङा निमाहा बिनायानो मोजां मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथाङा जेराव बुंदों एबा गावनो नोंथाङा उदालगुरिनि गासै सिख्लाफोरखौ नोंथाङा बेफोरबायदि बुंदों अब्ला नोंथाङा बुंनो हादोंब्ला नोंथाङा गावनो एक्सेप्ट खालामनानैबो लानांगोन जे आं गोरोन्थि बुंबाय होननानै थ' नोंथाङा आं बुंगोन जे नोंथाङा बुंनाङा नङा बुं नोंथाङा नोंथांनि पार्सनेल अपिनियनखौ शेयार खालामबा क्रिटिसाइज खालामबा खालाम आं जेबो बुंनो थाङा मानि थाखाय होनबा नोंथाङा जेराव नुदों प्रुफ दङ अब्ला नोंथाङा सोरबा सासेखौ थांखिनानै बुंनो हागोन दिनै आंनिनो बिब' बिनानाव दङ दिनै उदालगुरि जिल्लायाव गोबां आंनि आंगोनि बिब' बिनानाव दं नाथाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि मोनसेबो खामानियाव एबा मोनसेबो स्टेप लायाखै जे बेफोरबायदि दिनै आं बुंनो हाया दे बिथांमोन गासिबो जे बेफोरबायदि होननानै एबा जों दिनै देग मेगनजोंनो थांनानै दंबोयो जे आं उदालगुरि जिल्लायाव अब्ला बे खोथाखौ बोरै एक्सेप्ट खालामना लानो जोङो स' बेनिखायनो प्लिज नोंथाङाबो सान आरो नोंथांमोनाबो जाय बिथांमोना बे खोथाखौ सापर्ट होयो बे भिडिअखौ नोंथांमोना बेनिसिम दैथायहर आं मिथिगौ दिनै भिडिअ गोबां खान्दा जाबाय स' दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय आं गोबां भिडिअआव खामानि मावगासिनो दङ बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन नाथाय गोबां जोंनि उदालगुरि जिल्लानि आइजो माहारिफ्रा गोबां रागा जोंखांनाय बिमा माहारिफोरा गोबां रागा जोंखांनाय दिन्थिनायनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' बाय